हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेआवनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहोना लाग्रा थाबाय बुथायथे महरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोना बे चेनेलाव मोजाङै दङ ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङानो होननांसिगोन आरोना लोगोफोर ओमफ्राय दिनै सानसेनि न'खरनि जानाय लोंनाय मावनाय दांनायजों लोगोसे मा ब्लग भिडिअ लाबोनो हायो नोंथांमोननि गेजेराव नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय खुगाया माबा थाथ' थुथ' जादो दे लोगोफोर सानफ्रामबो बुंनाय बाथ्राखौनो माने एकदम थाथ' थुथ' जायो आरो मालाबा ओमफ्राय लोगोसे मानो आरो गगा सगा मोनदों नालाय एसे माने फुथिया जाबाय दं बाथ्रा खोथाफोरा माने रायलायनायफोरा एसे माने गुजुस्रोबो जाबाय दं नालाय लोगोफोर ओमफ्राय नै फुङावनो दुगैस्रास्र' आरोना एकदम लुस्र'नायल' दासान्दि माने लुस्र'नायल' आरोना ओमफ्राय गस्ला आखाइ गोलावखौ थ्रोब सोना लाफिनबाय मानो होनबाथाय बिराद थान्दा मोनो गगा मोनबाथाय स्रि मोनबाय थायो आरोना देहा सोलेरफोरखौ ओंखायनो माने गस्ला आखाइ गोलावखौ स्राय गुदुंखौ माने गाननानै लाखाबाय आरोना लोगोफोर थुरुमा लोगोफोर भिडिअखौ स्टार्ट खालामहोलांसै अमानि टेस्टि रेसिपियाबो मोनबाय आरो नै लोगोफोर ओरैबायसा टेस्टि जाबाय अमानियाबो मुला बिजौ ओमफ्राय लोगोसे मुला बेदर इनिफ्राय अख्रा ओमफ्राय माइरं ओमफ्राय लाइआबो गिदिरा बोराय जाना दंमोन ना बेखौनो माने खासिन बेसेबा बुरजा खाबाय लोगोफोर ओमफ्राय नै बेसेबा मोदोमजोब्बाय आरोना लाइ बिजौ होलायनायखाय माबा लाइ बिलाइ मुला बिजौ होलायनायखाय ओरैबायसा टेस्टि रेसिपि आरोना दिनै अमानि आदारा माइसे गोथावलै दिनैलाय सानलायगोन इयो अमा माखाया जाबायहाय खोबना होबानो मोनबाय थासिगोन इयो रोफो एबार मानसिनि आदार रुलायनोसै आरोना अखा नायब्ला मा जागोन मा लोंगोन बेनोसै ओमफ्राय आङो लोगोफोर दिनै माने बिराद गोथाव ओंख्रि संनो गोसोखांदों आरोना ओमफ्राय बेबो गोथावब्लाबो माने आंनि थाखाय मोजां नङामोन आरोना मानो होनबाथाय गगा मोनदो बे बुस्थुआ माने बिराद थान्दा जायोबा गगानि थाखाय माने गोदोनि बुरैफ्रासो होनो आरोना बेखौ जाबा सबाइखौ जाबा लोगोफोर सबाइजों ना संनो नागिरदों आरोना ना गिदिर ओमफ्राय उफाय गैयाना लोगोफोर जायाबाबो जाया दा बोराया बुंबाय दङ सबाइजोंनो नाजों सं ओरै होननानै आं सानदोंमोन आरोना थान्दा जागोन खोमाहाय ओरै होनना थेवब्लाबो माने उफाय गैया बोराया थिनबाय लेखा संनोसै आरोना लोगोफोर सामफ्रामबो माने आथुरानोसै आरोना लोगोफोर आङो कुकारावहाय सिटि होना लाबाय आरो आं अरदाबाव संलायासै मानो होनबाथाय बिराद टाइम जाबाय ओमफ्राय नै बिथिंजाय गाइखेरखौ एसे फुदुंना लानोसै ओमफ्राय लोगोसे माने साहाबो कापसेसो लोंना लानोसै आरोना लोगोफोर ओमफ्राय बाथोनबो एसे देनोसै सबाया बार थांगौमानि नैखौ एवदबना लानोसै आङो लोगोफोर बाथोनखौनो मोजाङै माने हाइजें होनानै गगा मोननायफोराबो स्रां जालायनाय होनोसै र' लोगोफोर दुन्दिया फरा होनानै ना गोरान बाथोन सबायजों ना ओरैबायसा गोथाव जागोन दिनै लोगोफोर मोनबाय लोगोफोर नै सबाइ ओंख्रिया ओमफ्राय आङो मोननायावसो देखायबाय आरो ओमफ्राय दुन्दिया गोरलैखौ मुथासे फरा होना हरनोसै ओरैबायदि मोदोमफ्रु जाबायना लोगोफोर नै टेस्टिनो जि गोथाव नुखाबाय नै लोगोफोर ओमफ्राय सबाइया खावसे गोदौफ्लायलांनाय इदि अबस्था आरोना लोगोफोर नै गेसआ ओमफ्राय दा सुनानै थैनांसिगोन आरो आङो ओमफ्राय जि बरिया नै लोगोफोर सबाइजों ना दिनैसो दुन्दिया सहैगौ मानि दसेनो गोदौख्लायदो सबाइनि गियानबाथाय बिदिनोथार नै लोगोफोर ओरैबायसा गोथाव मोदोमफ्रुनो बाथोनखौबो देना लाखाबाय नै मोदोमफ्रुनो दुन्दिया गोरलैजों जि बरिया आरोना बिराद मोजां गेब्लेखायो लोगोफोर ओमफ्राय बांद्राय गेब्लेहोआखै आं मानो होनबाथाय ना गोरानखौ अरना जानो मोनबासो आंहा बिराद मोजां मोनो आरोना गोसोआ ओमफ्राय नै बिथिंजाय आरो गाइखेर साहा गथा लोंना लाग्रोनोसै गगा मोनबाबो गाइखेर साहा लोंनाय गारादे लोगोफोर मालायफोरनि माने ब्लग भिडिअ नायनायावनो ग्रोब माबानिखौसो नुदों आरोना पुजा गयारि इनिफ्राय अलंबार गयारिनि ना लोगोफोर दासान्दि माने फेसआव बुहुत माने नुगासिनो दंखायोखा नामजादा बयजोंबो मिथिजानाय प्रबिन गयारिनि फिसाला इनिफ्राय अलंबार गयारि आरोना बिथांमोननि माने दासान्दि हाबानि लाहार फाहार जागासिनो दंना हाबानि डेक'रेसन ओमफ्राय बिदिनो माबा माबि मावनाय बायदिसिना नायनानै माने एसे बावो माब्लाबा भिडिअसफोरखौनो लानो ओमफ्राय आङो खायसे मानसिफोरा भिडिअ माबा मा होनो इउटुबफोरावबो फेसबुकफोरावसो नुगासिनो दंखायोखा ओमफ्राय इउटुबफोरावबो माने होदों नालाय लोगोफोर जाय माबा ब्लगारफोर बिसोर माने थांनानै ब्लग लाहैदों आरोना बेखौनो माने नायनानै आंहाबो माने गोमोबायहाय लोगोफोर एसे मोजां डेक'रेसन आरो मेहेन्दी माबा
नि माबा नालाय लोगोफोर इफोरखौनो माने नायनानै बिराद माने इन्टारेस्ट मोनदों आरोना Hi everyone, खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो फाइनाली आंनि हाबानि फाइनाल डेया गाबोननो जाबाय ओमफ्राय दिनै नै मेहेन्दी सेरेमनी लाखिदों नालाय स' मेहेन्दी खालामगासिनो आरोना बिथिं ओमफ्राय जोंना बारफैनि एक्ट्रेस आंनि बिब'नि फिसाजो जायो इना दंफैयो ओमफ्राय बिथिं सिख्लाफोरा देलायगासिनो बिथिं आनैमोन दङ बिथिं नै जोंना मेहेन्दी आर्टिस्ट नोंथांमोनखौथ' आङो इनभाइट खालामनो हाहैला बयखौबो ओमफ्राय लाइभनि थ्रुजोंनो दिन्थिबाय आरोना गासैखौबो नोंथांमोना नायनानै इन्जय खालामदो ओमफ्राय बोर हरबानो जाबाय आंखौ जोबोद मोजां मोजां बोर हरदो आरोना आंनि माने इयुन संसारखौ आं मोजाङै मोजां खुंलांनो हानायनि स' नै नायदो नोंथांमोना नै बयबो माने मेहेन्दीखौनो बानाय जागासिनो आरोना बिथिंबो बिथिंबो ओमफ्राय नै जोंना फट'ग्राफाराबो सफैबाय रनाल्ड'आबो नै बेहाबो बेस्ट बयबो गाव गावबागाव वेलकाम टु पूजा's मेहेन्दी सेरेमनी बेखौ मेहेन्दीनि थाखाय सेटआप खालामना दोनदों आरोना नै ओमफ्राय आंनि पेन्डेलनि फाइनाल लुकआ बेनो ओमफ्राय चेयार्सफोरखौ बै लाबोगासिनो आरोना बैथिं गान दामगासिनोमोन दसे भिडिअ बानायनायखाय बन्द' खालामनो होथ'दों आङो ओमफ्राय लाइभ फैदों नालाय बेनो खाथिब्ला जाहैजागौमोन होननानै बुंदों फैनो हागौमोन खाथिब्ला दा बयबो आंनि फल'वार्सफोरानो सोरबा आथिं बयबो बड'लेण्डआवनो गोसारजोबनाय दं आरोना लाइनाबो थांबाय नै जेनेरेटरसो सलायगासिनो ओमफ्राय दायो नाङा नालागे फैबावबाय लाइटआ थांलाय फैलाय लाइटआ दिनै जोंना जोबोद खस्थ' नै मेहेन्दी लगा के रखना डोली सजा के रखना जागासिनो आंना जै जाथों बिनानाव थेंक इउ सो माच आब' थेंक इउ सो माच ओमफ्राय थेंक इउ सो माच बयखौबो कंग्रेचुलेसन मेहेन्दी डिजाइन खुराम बनाই দে আকৌ এনেকি মাজত থঠালিটো হেৰিটো বাটিটো नै बिब' सासे फिसालाया गरबर खालामना होबाय इयाव हागौमोनबाथ' बे मेहेन्दिखौनो सेफ्लेगौमोनसो खोमा बिमाया नै थेंक इउ सो माच बयखौबो थेंक इउ सो माच मिन्स अ लट दानो हिन्जाव गोदान बायदि नुखाबाय माथो आब' गाबोन सानसेया दंबावो दिनै जास्ट मेहेन्दिनि थाखायसो नै खोमसि जाबाय एक्चुअलि लाइटआ थांलाय फैलाय जागासिनो आरोना थेंक इउ सो माच बयनिसिमबो थेंक इउ सो माच इना नायनि नोंनि मेहेन्दिखौ Pretty little baby. Siya punbay? Zabay na. O zabay? Naini? Oh, nay. So pretty. Haba nang din haba. Siya niya ba zabay? Katiba thangjagoman abo advance congratulations. Thank you so much. Boynisimba thank you so much. Reza. Thank you. Ang Karbi ang long ni fry binanaw sona congratulations. Thank you abo Kawita. So beautiful. Thank you so much. All the best. May God bless you, sister. Thank you so much. Photo keep na yang ko na bibo mo na. Ompray ang Facebook live. Gami ko sinaya babu nagir na thanggan abo sonadan. Oh puyban zabay ni Juma boro puyban zabay agay. Sabot happy zagan ang puyban zabay. So this one it district ni na ba na Hachiba pinahagan. Thank you so much. मोजाङैनो मोजां संसार जालांनो हाथों इसोरनि अननायाव थेंक इउ सो माच निजोमा बर'
मोजांथार नुदों दे आब'ना थेंक इउ सो माच थेंक इउ आब'ना हाबाया मोजांथार आब' थेंक इउ सो माच बयखौबो थेंक इउखौनो बुंबाय थानोसै आङो दिनै सोरनि हाबा आब' आंनिनो हाबा आंनिनो हाबा आंनिनो हाबा नै नायदो नै इसनि हाबा आदा अलंबार गयारि थांगासिनो नामा आब'ना दिनै फैया आगै बिसोर गाबोनसो फैगोन गाबोनसो लांगोन आप बहुत क्यूट लगती हो थैंक यू सो मच मेहंदी बहुत प्यारी लगती है थैंक यू सो मच थैंक यू आनै मोनाबो फट' साफायगासिनो सोरनाबा बोरैबा खुगा खेंख्रा जायोनो मायोनो खोन्थागासिनो नै आब'आ नायनो समायना खोथागोन थेंक इउ सो मच हाबानि ब्लग नायनो जास्ट दासो फल' खालामब्रबलायदों आब'नो थेंक इउ सो मच बिदि नङा फल' खालामना दोनबानो जाबाय हा दियाव